मा थियाटार बे सोरां मन्जुर थियाटार सोरां मन्जुर मा हारसायाव मा होनो 75 नं बिधानसभा समस्थिनि आन्दाराव थानाय एक्स एमएलए मानव गिदिर प्रानेश्वर बसुमतारिया जोंनि फिल्डआव लाबोनाय जादों बे नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानसेयाव जागोन वेलकाम टू बेक माय एनादर भिडिअ नोंथांमोन गासैखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायना लाहरग्रोनाय थाबाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैगोन सिनजिबाथि बिधानसभानि सिङाव थानाय सतिया समस्तिनि जयसिदि गामिनि मानगोनां जोंहा प्रानेश्वर बसुमतारिया सानथामनि हाबाफारि लानानै माने थियेटार देखायनो थाखाय आखायाव लादों थियेटारनि मुङानो जाबाय सोरां मन्जुर थियेटार थ' थारिखआ जाहैदों 29, 30 आरो 31 बे सानथामखौ नोंथांमोनहा बेसेन होआलासे टिकेट लानाङा जासे माने फ्रियाव नुनो मोनगोन आरोना जायफ्रा नायनो गोसो गुदुं नोंथांमोना फैनानै बे थियेटारखौ नायनो हागोन थ' लोगोफोर बेफोरबायदि सुजुग सुबिदा नोंथांमोना अरायबो मोननो हानाय नङा बेनिखायनो जायफ्रा नायनो गोसो गुदुं नोंथांमोनहा फैनानै लैहोर लैहोर फैनानै माने नायफैनो हागोन आरोना थ' लोगोफोर आङो दायो जायगायाव थांनानै नायहैनो नागिरदों नोंथांमोनाबो जुदि इन्टारेस्टेड बा आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो मारै मा साजायदों मा साजायाखै माने बेफोरखौ माने नायहैनोसै थ' चलो थ' लोगोफोर ओरैजाय जाहैबाय बे खेरबारि थांग्रा लामा ओमफ्राय ओरैजाय थांबा माने नग्रा सहैगोन आरोना थ' बिदिनो नैबे गेलेग्रा फोथारावनो आरोना दा हरनिफ्रायनो थियेटारखौ नुनो मोनगोन ओमफ्राय दखाननिफ्राय नै माने दखान न' बायदिसिना बानायलागासिनो आरो ट्रेक्टरा माने हा समान खालामलागासिनो मा दखान न' नामा हा सोरां मन्जुर दा हरनिफ्राय जागोन ओमफ्राय मा दखान होनो नागिरदों सोरबाफोर जुदि माबाफोर माल नांगौबा बे दखानाव लांफैनो हागोन आरोना दा हराव दा बानायगासिनोसो दा दसे उनाव मालफोरखौ लाबोसिगोन आरोना ओरैबो माखासे बानायलागासिनो नै ओमफ्राय नै सासे गेलारियाव आरामसे माबा गसंनानै दङ माने अलरेडि गासिबो जाजोब्बायानो जानायालाय माने दा स्क्रिनफोरा माबा सोंबानो जासिगोन आरोना बेफोरबायदि सुजुग सुबिदा नोंथांमोना मोननो हानाय नङा मानो होनना बुङोबा फ्रिसो देखायनो नागिरदों थियेटारखौ नोंथांमोना सोरबाफोर नायनो गोसोबा माने बे जयसिदि फिल्डआव फैनानै नायफैनो हागोन आरोना पेन्डेलफ्रा अलरेडि जाजोबखांबाय खालि स्क्रिनफोरखौ सोंबानो जासिगोन दायो थियेटारा दिनैनिफ्राय जागोन होननाय खोनादों नंगौना औ थियेटारा दिनैनिफ्राय जागायगोन थारैनो जोंनि 75 नं बिधानसभा समस्थिनि आन्दाराव थानाय एक्स एमएलए मानव गिदिर प्रानेश्वर बसुमतारिया जोंनि फिल्डआव लाबोनाय जादों बे थियेटार होनना बुङो नैबेखौ बर'निनो पुराना गोदोनिनो थियेटार होनना बुंबाबो जायो थारैनो नैबे बिना टिकेट आरो जायफोर जोंनि नदुवार हालामनि नदुवार ओनसोलनि जायफोर गोसो गुदुं नायनो थाखाय थाम-थिम जानानै दिनैनि 9 रिंगानिफ्रायनो बा 10 रिंगानिफ्राय जागायनाय जागोन होननानै बुंदों थारैनो पेन्डेला अलरेडि टटेलबो जाजोबनाय जाबाय माखासे खामानि बाखि दंबावो नैबेखौ दा फैनानै आरो बिसोरो एक्सपिरियेन्स गोनां मानसि नालाय बारा सम लाया ओंखायनो माने फैनानै बे पेन्डेलखौ सायाव तिरपाल होबानो जाबाय नैबेयावथ' आरो जिगाबसो होगोन फ्रियालाय जेनेबा थिं बायदिसिना बेरा होनाय बिदि जानाय नंला बिदिनो फ्रि नालाय गासिबो फैनानै जाहाथे नायफैनो हागोन आरो जायफोर गोसो गुदुं नदुवार ओनसोलनि जोंनि खाथि खाला जायफोर भिउवार्स आरो साबस्क्राइबारफोर नोंथांमोना जाहाथे नैबे भिडिअखौ नुदोंबा फैनानै थारैनो फैनानै नायफैनो हागोन आरोखि जोंनि खाथि खालानि आरो सोरबाफोर
मिन्थियाबा बायसान्सआव नैबे भिडिअनि थ्रुयै नैबे इउटुबनि थ्रुयै नोंथांमोना मिन्थिनो मोनसिगोन नैबे भिडिअखौ दा गासैबो रायजो राजाफ्रा जाहाथे बिदा फंबाय बिब' बिनानावमोन आइ आफा आरो आदै मादैमोन आयंमोन जाहाथे फैनानै नायफैयो आरोखि गोसो गुदुंब्ला आरो जिहेथु सोरां मन्जु थियाटार गोदोनिफ्रायनो गोबाव समनिफ्रायनो जोंनि बर'नि गेजेराव मोनसे पुरना थियाटार होनना बुंबाबो जायो जोङो थारैनो जोङो नैबे एक्स एमएलए मानाव गेदेर प्रानेश्वर बसुमतारीनि दिनाव जोङो नुनो मोन्दों होननानै जोङो सानना लानांगोन आरो लाखि गोनां होननानै जोङो सानना लानांगोन आरोखि जों गावखौनो गाव थ' नैबे थियाटारखौथ' आरो फ्रि नुफेरा नालाय गासैबो जेनेबा नैबे खनसे बोसोराव खनसे फ्रि होनायलाय गासैबो फैनानै नायफैनो हागोन आरोखि थ' आंनि बुंनाया नैबेसिनोसै नैबे जाबाय गेलारि नै थ' लोगोफोर सोरबाफोर थियाटार नायनानै माने माइनास खालामनो गोसोबा नैबेहाय फैनांगोन आरोना थान्दा दिनावथ' बारे बारे ओंखारखागोन माइनास खालामनो गोसोबा बेहाय फैनांगोन बेनिफ्राय आरो बारा गोजानाव थांनो हानाय नङा बेनिफ्राय हाग्रा गोजा आरोना थ' बेहायनो फैनानै माइनास खालामफैनांगोन आरोना मोजां मस्त' मोजां मोजांलै राते दाहिमे ना साबो राजू पूरा साबो आमार न আহিম এনেকা গাঁৱত আৰু मा थियाटार बे सोरां मन्जु थियाटार सोरां मन्जु हारसायाव मा होनो हारसायाव मा होनो बेखौ मिथिला ए सोरांखौ मिथिया सोरां माने पुहर उज्जल पुहर मन्जु थियाटार पुहर मन्जु थियाटार थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियानोमोन थेंक्स फर वाचिं लाभ इउ अल